आयुषा बिमाखौ आर'नाइ होनानै बरायनो नागिरदों मादार्स डेनि हेपि मादार्स डेनि। आरो सारि जानाय समाव बिमा माहारिया दिनैहाय थैनायखौ गोबानानै लानो गोनां जायो। गुड मर्निं लोगोफोर, दिनैहाय देवबार फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय नोंथांमोननि बयनोबो जासिहरनाय जाबाय। दिनै हेपि मादार्स डे लोगोफोर, दिनै हेपि मादार्स डेनि आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गासैखौबो आं नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। दा लोगोफोर, जोङो नै गिर्जायाव थांनो ओंखारबाय आरोना। आयुषा बिमाखौ आर'नाइ होनानै बरायनो नागिरदों मादार्स डेनि हेपि मादार्स डेनि। दे आयुष। आयुष फिसालाया बिमाखौ बरायबाय आरोना, सनमान लाबाय नै हेपि मादार्स डेनि। दा जों गिर्जायाव थांनायसै आरो नै लोगोफोर, नायलांदो। अब्ला लोगोफोर, जों दा गिर्जा न' मोनफैबाय, जों दा गिर्जा न' सिङाव फैबाय नै। दा लोगोफोर दिनैनि प्रग्रामखौ नायलांदो, जों मारै खालामो। दा गिर्जा जागायजेनबाय आरोना नै लोगोफोर, दा नायलांदो लोगोफोर। थैनायखौ गोबानानै लानो गोनां जायो। दिनै बिमानि अननाया बेयावनो जों साफ्रोमनि सायाव सुख'नो हायै एबा जोंखौहाय दङ। आरोबाव बिमाया जोंखौहाय उन्दै समनिफ्राय दिनै जोनोम जाजेननायनिफ्राय बे संसाराव दिनै नुबोनायनिफ्राय दिनै जों साफ्रोमखौबो दिनै मोजाङै दिनै फेदेरनानै फोलावनानै उखैनायफोरखौ दिनै होनानै नांगा होनानै दिनै बिमा माहारिया जों बयखौबो दिनैहाय मोजां थारै गावनि फिसाखौ दिनै खांनानै दिनै फेदेरो फोलावो। आरोबाव दिनै जोङो बिमानि अननाया दिनैहाय गोबांथार दिनै दुखु खस्थ' आनजाद खैफोद दिनै फिसानि सायाव फैब्लाबो दिनै बिसोरो रुजुनो, आरोबाव बिसोरो दिनैहाय गासैखौबो दिनै बिसोरो रुजुनो हाग्रा, बानस'नो हाग्रा सासे बिमा माहारि। बिसोरनि अननाया जोंनि सायाव ओरैबायदि मोनसे दैमुनि दै बोहैनाय मोनसे फांसे बिफांनि सायाफोरबादि बिमानि अननाया दिनै जेब्ला नांथानानै थायो, जेब्ला सान्दुं गोसा थिं दुंनाय समाव जेब्ला मोनसे बिफांनि सायायाव जिरायनानै जों गोजोननाय एबा गोजोनखौ लानो हास्थायनाय बायदि मोनसे बिमानि अननाया दिनै साया होगिरि, दिनै जोंनि दुखुआव सुखुआव खैफोदाव आनजादाव गोग्लैबाबो बिसोरो बानस'नानै लाग्रा बिमा माहारि। बेनिखायनो जों बिमा माहारिनि अननाय मोजां मोननाय गासैखौबो जोङो मानिनानै सोलिनो गोनां। आरो दिनै बिमाया दिनै जोंनि बे बिमानि अननाया बुहुमाव दिनै देरसिन, आरो बुहुमाव संसाराव नागिरब्लाबो जों बिमानि अननाय बायदि दिनै जोङो मोननो हाया। बेनिखायनो जोङो बिमाया जोंखौहाय एसेबां अनो, एसेबां दिनै जोंनि दुखु खस्थ'फोरखौ बियो बानस'नानै लायो। बेनिखायनो जों बिमानि दिनै बोसोननि सिङाव थानो नांगौ।
नागिरनानै मोना बे बुहुमा बिमानि बादि गोथार अननाय नागिरनानै मोना बे बुहुमा बिमानि बादि गोथार अननाय बुहुमनि अनसुलि बिमा माहारि बुहुमनि अनसुलि बिमा माहारि सुजुबाय जों बिबारनि दोंसे माला सायख'नानै जोनोमनि अननाय बिबारजों सुजुबाय जों बिबारनि दोंसे माला सायख'नानै जोनोमनि अननाय बिबारजों नाजावदो आयै जोंनि बे बिबार मालाखौ नाजावदो आयै जोंनि बे बिबार मालाखौ जोंनि बे बिबार मालाखौ जोंनि बे बिबार मालाखौ जोनोमगिरि आयै नोंखौ गोथार गोसोनि अननाय होना मान बावो जों आयै नोंखौ मान बावो जों आयै नोंखौ जोनोमगिरि आयै नोंखौ फेदेरबोबाय नों जोंखौ दुंब्रुद बिखानि अननाय होना फोरोंबोबाय नों आयै गोथां इसोरनि बोसोनफोरखौ फेदेरबोबाय नों जोंखौ दुंब्रुद बिखानि अननाय होना फोरोंबोबाय नों आयै गोथार इसोरनि बोसोनफोरखौ हाया आं बावनो हाया नोंनि अननाय हाया आं बावनो हाया